Hei, लोगोफोर नै दिनै बाहेरायाव खावबाय बलेर' बेदर बियो 2 केजि लानानै होबोलायबाय 2 केजि ना 2.5 केजि ओइ खारिखरा लागाव थौसियाव देखावखाबाय हनै मा देदोंथाय ओइ खनाबो हनै एन्जर दुन्दिया गिलु बालु नै हेलो आमदानिथार हाबायाव थाङाखै आं फैसा गेमाजों थांनानै जाहैनांगौ जाखो एथ' नै खामथाबसेयाव नै एथ' फुरा बाहेरायाव पिकनिक दिनै खोथा गैया खम्बला एलाय खोख्लैबाय हनै खुस्लिखौ थैथारगोनथ' नोङो खम्बल खामथाबनांगौआ गथ' संख्रि फानलु माबा माबि हालदै जिरा मस्ला थाव बै माबाया सुना लायदो नोङो गोलैनाया खोस्लिया गारबासो बेसै खालायबाय अराथ' आयु खाथ्रासो सालबननि अर लागाव गावलियायाव बिदि सङो रायजोफोर नै बननि अभाब गैया आग्लायलायोसो हनै बनफ्रानो औवा थुना होदेरदों ओंखायसो बाब नै टर्चबो सेरबावसैसो बाराबा गिलु बालु नायदो नै सिनायाखैबा आयु बिदिसो मा होखोथाय संख्रिजों लबनजों होबाय नोलै माबा माबि रंगुरा हालदैनि बर' ससे हारसा ससे माबा माबि सावथाल मिसल माबा माबि खालामला जोबथारबाय जानाय थावजों ओमफ्राय माबाजों थाव गुबैजों संनाय जाग्रा थावजों थाव गुबैजों संबाय नो ओमफ्राय बाव जेबो होला बाहाय होबावगोन आलु जाम्बा होगोन ना मा जाखो आलु जाम्बा सासेया पिकनिक फिसा निउ इयार सफैयैनि सिगांनो होग्रोबाय पार्टि अरनो हागोन ना हायाखै बलेर'सो बलेर'आ बेसे दाम गोसा जानला मोनला बायनो हायो नामा बेखौ बरिया जाबायलै साइसनो बारा गोलाव खालामलालै बिदिखौ दा लुबैगारगोनसो बाराबा गले गदलाबायगोनसो दा बारा गोलाव खालामनाय नङा दोनसै बावनो